तो ओरैबादि लोमजाबाय आं हाया मोनलायबाय मेगनफ्रा नायनो हाया मोनजोब्बाय आङो माने माथो होनबावनाय असहाय तो गुड निउज ना बेड निउज माने समटाइम कन्फ्यूज मोनलायलाङो गुड निउसजों लोगोसे देहा दुर्बल मोनबाय आं तो बिनि जुनैनो आं दा सानदों आंनो नाइट डिउटिबो दङ तो सोरखौ लांफानाय बोरायखौ लांफानायजों लोगोसे डिउटियावहाय बिसोरखौहाय लांफानानै दोनहैफानायसै आङो कारन लास्टलि मिथिखायो दा बयबो फैनानैहाय सोरबा मानसि आंखौहाय बडियावहाय टाच खालामफैदोंमोन तो बिनि टेनसना मा आं मिथिया खिन्थु आं बेखौनो सानो जोंनि बर' हारिफ्राबो बेखौनो सोलोंनांगौ तो अन डिउटि अबस्थायावहाय रावबो चिंग्रि मानसि बा जेखुनु अन डिउटि स्टाफावहाय माने स्टाफफोरखौहाय बिदि बडि अचानक इदि टाच खालामजाया नों खुगाजों खुगा रायज्लायनो हागौ बा सोरनिबाफोर जुदि मने करो भुल जादोंब्ला सोरनिबाफोर जुदि नोंखौहाय जुदि माबा मोनसे रं गाइड खालामदोंब्ला नों बिनि एगेन्स्टैहाय नों तर्क खालामनो हानाय बा बुंनो हानाय नोंनि बे राइट्स दङ एज ए पाब्लिक कारण जों पाब्लिक सार्वेन्ट बा पाब्लिक सार्भिस होयो जोङो तो किन्तु नों डाइरेक्टली रावबो स्टाफखौ नोङो टाच खालामनायनि बे राइट्सआ गैया तो बिनि जुनैनो जों बर' हारिफ्रा सोलोंना लानांगौ तो ओरैबादि लोमजादों रायजोफोर माने देहायानो मोजाङानो मोनस्रायाखै तो बिनि गेजेरावनो भिडिअखौ स्टार्टिं खालामनायनि सिगां आं नोंथांमोनजोंहाय मोनसे शेयार खालामनो सानो बेनो जाहैबाय आङो सम माने फिउ मान्थ्सनिफ्राय आङो मोनसे प्रडाक्ट इउज खालामगासिनो दङ बे प्रडाक्टखौ आङो मारै मोन्दों होननानै बुङोब्ला तो मबाइलावहाय आङो स्क्रल खालामबाय थानायावनो आङो नुदों जाहैबाय CureSkin होननाय मोनसे एप्स तो बे CureSkin एप्सखौहाय जेब्ला आं डाउनलोड खालामनानैहाय आङो बेयावहाय नुयो जे बेयावहाय बेखौ डाउनलोड खालामनानै ओपन खालामनायजों लोगो दिनै मा होनो बेयावहाय सोङो जे नोंनि मा प्रब्लेम दङ बेबादि कुइसनफोर खालामबाय थायो बे कुइसननि एन्सार खालामनानै जेब्लानो कुइसननि एन्सार खालामो तो बेयावहाय माने एकर्डिं टु नोंनि प्रब्लेम नोंनि जुदि स्किननि प्रब्लेमा स्किननि आरो नोंनि जुदि खर'नि प्रब्लेम दंब्ला खर'नि प्रब्लेम कारण बे एप्सआनो टोटाली डार्माटोलजिस्टनि बेस्टआवहाय बेयो माने एप्रुभ खालामनायनि कास्टमाइज किट मोनखायो नोङो बेवहाय तो डार्माटोलजिस्ट डक्टरा बेखौहाय पुरा AI माने टेक्नोलॉजीनि द्वारैहाय नोंनि फेस बा नोंनि हेयरखौहाय बिसोरो फट' सोनानै बेहरनो बे फट'आवहायनो बिसोरो नायनानैहाय नोंनि एक्जेक्ट मा प्रब्लेम बे प्रब्लेमखौहाय एकर्डिं टु योर प्रब्लेम बे डक्टरफ्रा डार्माटोलजिस्ट डक्टरफ्रा मा होनो नायनानैहाय नोंनि स्किननि थाखाय नोंनि प्रब्लेमनि थाखायहाय मबे किटना मोजां जानाय मबे बुस्थुआ मोजां जानाय प्रडाक्टआ बे एकर्डिं टु बे हिसाबैहाय बिसोरो प्रडाक्टखौहाय बिसोरो नोंनोहाय फाथायहरनो तो जानो हागौ बे माने आंनो जे प्रडाक्ट फैदों नैबे CureSkinनि जे दा आङो जिनिस फैदों बे बुस्थु नै बहाय नोंथांमोना नुनो मोनो बहाय शेम्पू दङ मोननै ओमफ्राय कन्डिशनार दङ एन्ड मोनसे हेयर सिराम दङ दै तो बे प्रडाक्टआवहाय आंनि अर्डार खालामनायावहाय अनलि 1500 नांदों ओमफ्राय बे प्रडाक्टआ हयतोबा आंनि गुबुन जानो हागौ तो नोंथांमोननि प्रब्लेमा जे रखम बे हिसाबैहाय नोंथांमोनहाय डक्टरा बे किटखौहाय रेडि खालामनानै हरनो आरो बेयावहाय नोंथांमोना टोटालिनो गावनि प्रब्लेमाखौहाय नोंथांमोना शेयार खालामनो हानाय ओमफ्राय बेजों लोगोसे जानाय लोंनाया मेटार खालामो डाइट प्लाना मेन जोंनि हेल्थआवहाय माने खुबै नांगौ दरकार कारन जोंनि हेल्थआवहाय जों जुदि जानाय लोंनायफोरखौ सঠিक मतो खालामाब्लाबो जोंनि खानाय गुनायनो मोखाङाव पिम्पल चिकानाय बेबायदि जायो तो बिनि जुनै डाइट प्लानखौबो बिसोरनो होखायो ओमफ्रायहाय वाटार इनटेक होननानै बुङोब्ला दैया नोङो सारा दिनावहाय नोङो हयतोबा नोङो दै ग्लासनै लोङो खिन्थु बेसेबां परिमाणावहाय दै लोंनांगौ बेखौबो डक्टरानो गाथोन नोङोहाय खोथाखायो नोंनि लाइफस्टाइल चेन्जेस बेखौबो डक्टरानो माने ओरैबादि खानाया स्मुथ एन्ड मोजां मोनो बेखौ इउज खालामनानैहाय ओमफ्रायहाय आङो गोबांनो बेनिफिट एन्ड गुड रिजाल्ट मोननो हादों तो जायफ्रा आंनि माने बे प्रडाक्टखौहाय अर्डार खालामहरनो गोसो तो बिथांमोना जुदि सानो जे माने माबा मोनसे अफार मोनोब्ला मोजां जागौमोन होननानै तो आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव थांनानै नोंथांमोना नायनो मोनगोन तो आंनि प्रमो कोड होनायनि दं बेयावहाय तो प्रीति 100 बेखौहाय बे प्रमो कोडखौ जुदि नोंथांमोना इउज खालामोब्ला फर्स्ट 200 यूजर्स माने 200 जन जायफ्रा फर्स्ट माने बायग्रोनाय बिसोरो 100 रुपीस करे बेयावहाय डिस्काउंट मोननाय तो नोंथांमोना जायफोरनो नांगौ बेखौ अर्डार खालामना लानो हानाय तो दा जोंनि न'आवहाय मम्मीखौहाय लिंहरनानै दोनदों कारण आं प्रचन्ड लोमजादों लोमजाना गगा मोननानै एकदम अबस्था खराबखा आंनि
थ' दान्दिसे सिगां बोराया गुड निउस होननानैहाय बुंदोंमोन थ' गुड निउसआ मानि गुड निउस बेखौहाय आङो आफ्टर 1 month आं खिथानाय बयनो दा बुंथ'वा 1 month माने फेब्रुवारि मान्थआवहाय आंनि बार्थडे थ' बे समावहाय थ' आं दानो मा दिन्थिनो सानो नैबे काथाल बेखौहाय बांलानि काथालबो होनो ओमफ्रायहाय एचरबो होननानै बुङो ना थ' बे खान्थालजोंहाय बोरमा बेदर जानो लाबोदों बोरमा बेदरजों थ' जागौ इदि जागौ मोनदों आं ओमफ्राय नैबे आखायाव लानाय बलाखौ मोनसेरा थ' बेनि मोजां इउज बेनि पार्पस अफ इउज मा बेखौ होननानै बुङोब्ला एक्चुअलि थ' स्ट्रेस रिलिफ खालामनायनि गुनैहाय बेखौहाय इउज खालामनाय जायो बेयो खिन्थु गोराङा दै नायनोहाय सफ्टनो नै थ' जेब्ला एक्सेसिभ लेभेलावहाय मानसिनो गोबां समावहाय जों टेनसन जायो डिप्रेसन जायो रागाबो सोरखौबा मोनलाय थिफ्लेसोनो थ' बे समावहाय मानसिफोरखौहाय हार्म खालामनायनिसै बांसिन थ' बे बलाखौहाय जुदि इउज खालामोब्ला अट'मेटिकनो जोंनि स्ट्रेस बा टेनसन जोंनि रागफ्रा कन्ट्रल फैयो जेरै सिथुमो ओरैनो गोरलैनि आखलानो खारमाराखै दाबो ओंखायनो गोरलै गथ' हरजायो नों कमेन्टआव CureSkin बेखौहाय नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानैहाय डाउनलड खालामनानैहाय अर्डार खालामहरनो हानाय बाय बाय